थामथि लकडाउना जोबलायलांसिगोन अब्लाबो इंडियाव कोविड-19 नि केसा जोबनायनि लामा लायाखै। स' दासिम इंडियाया कोविड-19 नि केसाव चाइनाखौबो बारनाय नुनाय जाबाय। स' दा इंडियाव लकडाउना बारायगोन ना खमिगोन। स' बेबायदि इम्पोर्टेन्ट निउस जों नै भिडिअनि गेजेरजों सावरायगोन। स' नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायबानो जाबाय। स' आं नोंथांमोननि सिगाङाव दङ कमल दैमारि। स' भिडिअखौ जों गोबाव खालामालासिनो जागायजेननोसै। स' एसामाव मैया आरोबाव गोदान साथाम कोविड-19 नि गोदान केस मोनबावनाय जादों आरो बिथांमोनखौ सुरुसजाय क्वारन्टाइन सेन्टाराव मोनदों होनना मिथिदों आरो मैया बे सेन्टाराव जिहेतु जोंना मैया हर खौरां मोनदोंमोन। बे खौरां मोननाय लोगो लोगोनो डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बेवहाय फैनाय जादोंमोन आरो बिथांमोनखा जा सानै कोविड-19 नि पजिटिव केस मोनदोंमोन बिथांमोनखौ MMCH थामहिनबा महेन्द्र मोहन चौधुरी हस्पिटालाव दैथायहरनाय जादों आरो गुवाहाटी मेडिकेल कलेज हस्पिटालाव मैया गोदानै सासे कोविड-19 केस मोननाय जादों आरो बिथांखौबो MMCH बेवहाय दैथायहरनाय जादों। स' बे बेलाव जुदि मैयानि साथामखौ लानानै एसामाव जुदि जोङो कर'ना भाइरासनि जुदि जोङो स्टेटासखौ नायोबा एसामाव टटेल केस जाहैदों 89 निफ्राय डिसचार्ज माने एंगारनायनि माबाया सुबुंफोरा जादों 41 एक्टिभ केस दङ दा 44 बिनिफ्राय थैनाया सानै बिनिफ्राय माइग्रेटआ सानै माने एसामनि बायजोआव लांफिननायनि सुबुङा जाबाय सानै। स' भारत सरकारनि खावलायनायाव म्यानमारनि मिलिटारि फर्सआ 22 जन NDFB आरो KLOनि सोद्रोमाफोरखौ भारतसिम दैथायहरनाय जाबाय आरो बिथांमोनखौ प्लेनाव लाबोदों होननानै खौरां मोननाय जादों आरो बिथांमोनखौ इन्डियाव लाबोनानै क्वारन्टाइन खालामगोन होननानै फोरमायनाय जादों। जों मिथिखागौ इन्डियाया भेक्सिन डेभेलपमेन्टनि थाखाय जोबोर रां खरस खालामगासिनो दङ। बेनि गेजेरावनो डनाल्ड ट्राम्पआ फोरमायोदि जे भारतआ कोविड-19 भेक्सिन डेभेलपमेन्ट खालामनायाव आमेरिकायाबो हेफाजाब होगोन आरो बिथाङा फोरमायदों दि दा कोविड-19 नि थाखाय जा भेक्सिन मुलि दिहुननो थाखाय जोबोर बैज्ञानिक आरो साइन्टिस्टआनो जा रिसार्च आरो फरायसाफोरा स्टाडि खालामगासिनो दं होननानै बिथाङा फोरमायनाय जादों। स' डनाल्ड ट्राम्पआ आरोबाव टुइटारनि गेजेरजों फोरमायोदि जे इन्डियाव जा भेन्टिलेटरनि गोनांथि दङ बेखौ आमेरिकाया दैथायहरगोन होननानै बुंदों आरो लोगोसे जा दा इन्डियाव भेक्सिन डेभेलपमेन्ट खालामगासिनो स' बेवहाय डनाल्ड ट्राम्पआ बुङो जे आमेरिकायाबो बेवहाय हेफाजाब होगोन लोगोसे कर'नानि जा बेमार बेखौ फोजोबस्रांगोन होननानै बिथाङा टुइटारनि गेजेरजों मैया फोरमायनाय जादों। कोविड-19 सोलिबाय थानाय समावनो इन्डियाया मोनसे गोदान पेकेज बोखावलायदों आरो बे पेकेजआ जादों 90,000 crore आरो बेखौ इन्डिया गभर्नमेन्टआ पावार डिस्ट्रिबिउसन कम्पानिफोरनो होदों होननानै मिथिनो मोननाय जादों आरो बेजों पावार डिस्ट्रिबिउसन कम्पानि माने इन्डियानि गासैबो रायजोनि पावार डिस्ट्रिबिउसन कम्पानिया हेल्प जानायनि लोगोसे इन्डियानि जों साफ्रोमबो सुबुङानो हेल्प मोनगोन होननानै मिथिनाय जादों। मानोना बे पेकेजनि गेजेरजों डिस्ट्रिबिउसन कम्पानिफोरा हेल्प मोननायनि लोगोसे बिथांमोना बे लाइननि कारेन्टनि बिलखौबो एसे खमायगोन होननानै जों मिथिनो मोननाय जादों। स' बे मोनसे जोंनि गासैनिबो थाखाय मोजां खौरां। स' थामथि लकडाउना जोबलायलांसिगोन अब्लाबो जोंनि इन्डियाव कोविड-19 जोबनायनि लामाया लायाखै। स' बिनि गेजेरावनो जों दा मिथिनो मोनदों जे इन्डियाया चाइनाखौ कोविड-19 नि केसाव बारलायलांबाय। स' इन्डियाव दासिम जुदि जोङो नायोब्ला इन्डियाया वर्ल्डनि बादाव 11थि पजिशनाव दङ माने वर्ल्ड मिटारनि जुदि जोङो गेजेरजों नायोबा आरोना। स' जुदि दासिम इन्डियाव नायोब्ला टटेल केस 85,784 इनिफ्राय थैनायनि अनजिमाया जादों 2,753 बिनिफ्राय रिकभार माने बारग'नायनि अनजिमाया जादों 30,258। स' वर्ल्ड बेंकआ मैया $100 कोटि मोनसे लोनखौ इन्डियानिसिम सेंसन खालामनाय जाबाय। स' बे लोननि थ्रुजों इन्डियानि गभर्नमेन्टआ फोरमायो जे बे रांखौ गोरिब सुबुं खामानि मावना जाग्रा मानसिफोरनि थाखाय बाहायगोन आरो बेबायदिनो जोबोर गोनां खामानियाव बाहायगोन होननानै इन्डियानि गभर्नमेन्टआ मैया फोरमायनाय जादों। मिजोराम सरकारा ब्रैथि लकडाउन हिसाबै 31 मेसिम बारायनाय जाबाय। थामथि लकडाउना जोंनिया जोबनो सम जाबाय। स' बिनि गेजेरावनो जोंना ब्रैथि लकडाउननि खौरां एसे मोनदों। स' दा ब्रैथि लकडाउनखौ दिनै एबा गाबोननि गेजेरावनो फोरमायगोन होननानै जों एसे मिथिनाय जादों आरो बेखौ मालासिम इनक्रिज खालामगोन जों दा बेखौ फिक्स बुंनो हाथ'नाय नङा। जेब्ला जोङो खौरां मोनगोन बेखौ नोंथांमोननि
सिगाङाव जोङो फोरमायनाय जाखागोन मालासिम लकडाउननि इनक्रिजा जागोन बेखौ जों दिनै बा गाबोननि गेजेरावनो मिथिनाय जागोन स' जायफोर फरायसाफोरा CBSE नि क्लास 9 आरो 11 नि फाइनाल एग्जामाव फेल जादोंमोन बिथांमोननि थाखाय मोनसे मोजां खौरां जे बिथांमोना जायफोरा क्लास 9 आरो 11 CBSE बोर्डआव फेल जादोंमोन बिथांमोननि थाखाय मोनसे आरोबाव फाइनाल एग्जाम फाथिगोन आरो बे फाइनाल एग्जामाव जाय सोद्रोमाया पास जागोन बिथांमोना नेक्स्ट क्लासाव सौहैनो हागोन होननानै मिथिनो मोननाय जादों आरो बै जा एग्जाम फाथिगोन बै एग्जामा अनलाइन एबा अफलाइन जागोन स' नोंथांमोना दा जाय फेल जादोंमोन बिथांमोना दानिफ्रायनो स्टाडिखौ मोजां लाखिबानो जाबाय स' माला एग्जामा फाथिगोन बेखौ एक्जेक्ट डेटखौ मिथिनाय जायाखै स' जों एक्जेक्ट डेटखौ फोसावनाय लोगो लोगो नोंथांमोननि सिगाङाव जोङो लानानै फैनाय जागोन दाखालि बावैसो मोनसे साख्रिनि नोटिफिकेशन फोसावदोंमोन जेराव जि साख्रिया डाइरेक्टर अफ मेडिकेल एडुकेशननिमोन बे एसामनिमोन स' बे नर्थ लखिमपुरनि मेडिकेल कलेज हस्पिटालाव जब लकेशनामोन आरो बेयो जा जोंनिया मैयानिफ्राय लिंकआ एक्टिभेट जादों माने बेयाव नोंथांमोना दा एप्लाइ खालामनो हानाय जाबाय स' नोंथांमोननो जों दा बेनि लिंकफोरखौ डिसक्रिपशन बक्सआव होनो हानाय जाबाय स' नोंथांमोना सिम्पलि थांनानै गावबा गावनि क्वालिफिकेशनखौ नायनानै एप्लाइ खालामलायबानो जाबाय बेयाव जोंनिया ग्रेड 3 आरो ग्रेड 4 दङमोन स' नोंथांमोना ग्रेड 4 आव जुदि एप्लाइ खालामनो गोसोब्ला क्लास 8 बाबो हागोन खोमा स' नोंथांमोना डिटेल्स क्वालिफिकेशन नायनानै एप्लाइ खालामबानो मोनसे मोजां खौरां जे मसलपुराव क्वारेन्टाइन सेन्टारनि कारणे साख्रि ओंखारनाय जादों माने क्वारेन्टाइन सेन्टारखौ क्लिन लाखिनो थाखाय क्लिनार नांगौ जादों आरो बेखौ जोंनिया 17 आरो 18 मेआव वाकिं इन्टारभिउ जागोन होनना मिथिनो मोननाय जादों आरो बेवहाय नोंथाङा जेबो गेदेर फरायनाय क्वालिफिकेशन 8 फरायनाय थाबानो जागोन नोंथाङा आरो बेवहाय फार्स्टआवनो माने वान टाइम पेमेन्ट होनाय जागोन होननानै मिथिनो मोननाय जादों आरो बेवहाय 15,000 रां नोंथांनो खेबसेनो होनाय जागोन होननानै मिथिनो मोननाय जादों जोंनि डिसक्रिपशन बक्सआव लिंक होनाय दङ बेवहाय थुनानै नटिफिकेशनखौ फरायना लाहैबानो जाबाय जों नै भिडिअनि गेजेरजों जेसेबां गोनां खौरां सावरायखो नोंथांमोना जुदि थारैनो मोजां मोनदोंब्ला जोंनि चेनेलखौ शेयार खालामलायबानो जाबाय आरो लाइक होनो बावनाङा आरो माबाफोर जुदि सोंनो दङबा कमेन्टनि थ्रुजों नोंथाङा सिम्पलि सोंहरनो हागोन आरो इयुनाव बेफोरबायदि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ थाबैनो लोगो मोनफिनगोन होननानै दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों बिदाय होनाय जाबाय स' खुलुमबाय लोगोफोर